खुलुमबाय बर' फिसाफोर जै बर' हारिनि चेनेलाव बयखौबो बरायग्रोनाय जाबाय। स' दाखालि आं मोनसे बर' हारिनि जारिमिननि सायाव भिडिअ बानायदोंमोन। बेहाय नोंथांमोननि कमेन्टफोरखौ नायनानै आरो आं गाव पार्सनेलिबो सानदों कि बर' हारिनि जारिमिनखौ नोंथांमोननि सेराव जों लाइमोनफोरनि गेजेराव लाबोफिननाया जोबोद गोनांथार। बेनिखायनो आं बर' हारिनि जारिमिनखौ लानानै मोनसे बिदि सिरिज बानायनो सानदों। बेहाय एपिसड थागोन। जेसेबां एपिसडआव बे जोबहैगोन आं बेखौ बुंनो हाया, नाथाय आं बानायलांबाय थागोन कि बर'नि गासैबो जारिमिनखौ आं कभार खालामनो हायो। स' दिनै बे एपिसड 2 नोंथांमोना जुदि एपिसड 1 खौ नायाखैब्ला बे आंनि चेनेलनिनो बे चेनेलाव थांनानै नोंथांमोना भिडिअस प्लेलिस्ट कमिउनिटि बिदि थायो। बेहाय नोंथांमोना प्लेलिस्टआव थांनानै नायनो हागोन। बेहाय आं बड' फेक्ट्स मुंनि प्लेलिस्ट मोनसे क्रिएट खालामनानै दोनदों। बेहाय नोंथांमोना बर'नि जारिमिन आरो बर'नि खायसे नंगुबै खोथाफोरनि सोमोन्दै मिन्थिनानै मोनगोन। आरो बुहुमनि सोमोनांथाव नंगुबै खोथाफोरनि सायाव भिडिअ नायनो मोजां मोनग्रा सुबुंफोरखौबो बुंदों नोंथांमोना बिदिबो भिडिअस नुबाय थानो मोनगोन। आंनि चेनेला बिदिनोखा। स' नोंथांमोनाबो बर' हिसाबै नोंथांमोनाबोथ' बयबो बर'खा। बे बर'नि जारिमिननि जा आं फेक्ट्स नंगुबै खोथाफोरखौ नोंथांमोननि सेराव लाबोनो नाजादों। बेहायबो नोंथांमोना आंखौ सापर्ट खालाम। आरो बुंनाय आं सिगाङाव बुंखाबाय जोबोद खस्थ' जायो जोंनिया नागिरना दिहुननायाव बेफोरखौ मानोना मोजाङै लिरना दोननाय जायाखै। जोंनिया बर'आ माने लिरना दोननो रोङाखै आरो खायसे जोंनिया नाख्रेबनानै दोननो नागिरो कि खोमानानै दोननो नागिरो। बेनिखायनो जों बेफोरखौ लाबोफिननांगोन। बेनिखायनो नोंथांमोननि सापर्ट नांगोन। नोंथांमोना जेसे हायो शेयार खालाम कि जाहाथे बयबो मिन्थिनानै मोनो। बेखिनिखौनो बुंना दिनै भिडिअखौ जागायनोसै। फेक्ट नाम्बार 7। स' लोगोफोर जोंनि बे आसाम आरो दानि सा सानजा भारत नर्थ इस्ट इण्डिया बेहाय खुंथाइ खुंबोनाय गिबिसिन खुंगिरिफोरनि सोमोन्दै नोंथांमोना मिन्थिनानै ला। स' बेहाय गिबिसिन खुंथाइ खुंनाय खुंगिरिया जाहैबाय दानावा डाइनेस्टि माने दानावा खुंथाइ। बेनि उनाव फैदोंमोन किरात खुंथाइ किरात डाइनेस्टि। बेनि उनाव फैदों असुर एबा भौमा डाइनेस्टि माने असुर एबा भौमा खुंथाइ। फेक्ट नाम्बार 6। स' लोगोफोर आसामनि बा नर्थ इस्टनि गिबि राजानि मुङा जाहैबाय महारंगा दानब। बिथाङानो बे दानब डाइनेस्टि दानब खुंथाइनि दिहुनगिरिबो आरो बिथाङानो गिबिसिन राजा। आरो बे महारंगा दानब मुङा संस्कृत रावाव सोलायनानै लिरना दोननायसो। बिथांनि गुबै मुङा जाहैबाय माइरं माने बड' कसारि रावाव बुङोब्ला जोंना बे माइरं बे सोदोबानो। आरो बिथाङा बे नर्थ इस्टनि गिबिसिन राजा। नोंथांमोना गोसोआव लाखि महारंगा दानब। आरो बिथाङा सासे कसारि राजामोन माने आसामाव रायजो खुंग्रोनाय राजाया जोंना कसारिसोमोन। कसारि माने मा लोगोफोर जोंनो बर' आरो गोदो बर' सोदोबा गैखायामोन। नोंथांमोना जारिमिनाव बर' सोदोबखौ मोननाय नङा। जों मालानिफ्राय बर' मुंखौ मोननाय बेखौबो नोंथांमोना उननि भिडिअफोराव मिन्थिनानै मोनगोन। फेक्ट नाम्बार 5। स' बिदिनो राजाफोरा सोलायबोयै महारंगोनि उनाव जेब्ला घटकासुरा राजा जायो अब्ला किराता साम्रायजोआ जोंना जागायजेनो। बेनि उनाव नरकासुरा बे घटकासुरखौ बुथारनानै राजा जायो अब्लाना असुर डाइनेस्टि बा असुर खुंथाया जागायजेनो। आरो बे समावनो बे गेजेर भारताव मिडिल इण्डियायाव श्री कृष्ण नोंथांमोन बे महाभारतनि श्री कृष्णखौनो बुंदों बिथाङा रायजो खुंगासिनो दंमोन। आरो बे समावनो बिथाङा प्रागज्यतिसपुर गोदो प्रागज्यतिसपुर होनना मिन्थिजायोमोन नङा होमब्ला लोगोफोर जोंनि आसामखौ। स' बेखौ बे गाग्लोबफैदोंमोन आरो गाग्लोबफैनायाव बेखौ फेजेननानै नरकासुरखौ बेखौ बुथारनानै बेनि फिसाज्ला भगदत्तखौ बेहाय राजा खालामनानै गालाङो। आरो जोंना महाभारतआवबो लिरनाय दङ बे भगदत्तआ महाभारतनि दावहायाव कुरुक्षेत्रआव बाहागो लाहैदोंमोन। आरो बेहाय बिथाङा बे अर्जुन जा पान्डबनि अर्जुन नोंथांमोना गोबां सिनायाखै जानांगौ बिनि आखायाव थैनांदोंमोन। स' लोगोफोर दाना नोंथांमोना सानदो जोंनि बे कसारि माने दानि बर' बे फोलेरा जोंना आसामाव बेसेबां गोदो मुगानिफ्रायनो दंबोयो। फेक्ट नाम्बार 4। स' लोगोफोर नोंथांमोना बयबो गुरुदेब कालिचरन ब्रह्मखौथ' बयबो सिनायाखै जानांगौ। स' बिथाङा 1928-29 मायथाइयाव बर' हारिनि जा सिनायथि बेफोर गोमालांफिनजोबनायनि थाखाय बेफोरखौ बोखांफिननो बिथाङा साइमन कमिसन ब्रिटिशनि साइमन कमिसननो मोनसे मेम'रेन्डाम लानानै थाङो। आरो बेहाय जोंना मख'नाय दंमोन बर'नि एक्सट्रा रेजिमेन्ट बर'नि आलादा रेजिमेन्ट ब्रिटिश इण्डियान आर्मियाव सोफादेरनांगौ होननानै माने एक्सट्रा बर' रेजिमेन्ट जेरै गरखा रेजिमेन्ट थायो दग्रा रेजिमेन्ट थायो। आरो बिब्दिनो सेन्सासआव जोंना बर'फोरनि थाखाय एक्सट्रा कलम थानांगौ होननानै माने सुबुं साननाय बे सेन्सासआव। आरो बिब्दिनो गोबां बे मेम'रेन्डामाव हाबनानै दंमोन। आरो गवालपाराखौ सोफादेरनो नागिरदोंमोन बेंगलजों। स' बेखौबो बिथाङा बुंदोंमोन गवालपाराखौ आसामनिनो बे सिगांनिफ्रायनो आसामावनो थानांगौ। बेनि उनाव बे साइमन कमिसना गासैबो माने बांसिन बिदि मेम'रेन्डामाव थानायफोरखौ बे मानिनानै लाबाय नाथाय बे बर' रेजिमेन्टखौ मानिनानै लायाखिसै। आरो बे बर' रेजिमेन्टआ थायोमोनब्ला दासिमहालागै जोंनिया जोबोद मोजां जागौमोन लोगोफोर। एक्सट्रा जोंनि बर' हारिनि बर' रेजिमेन्ट थागौमोन इण्डियान आर्मियाव। फेक्ट नाम्बार 3। 1952 मायथाइयाव
गोख्रों समाजारि हारिमुवारि बिदि आफादफोर बड'लेण्ड साहित्य सभा अल आसाम ट्राइबेल संघ बिदि बिसोरो जयै सोमावसारबाय बेनिफ्राय 1963 मायथाइयाव बड'लेण्ड साहित्य सभानि नाजानायाव जोंनि बर' हारि माने बर' रावा बर' हारिनि बर' रावा आसामनि स्कुलफोराव सोफादेर जाबाय नाथाय गुबुन फारसेथिं हाजोआरि थागिबिफोर माने हाजोआव थानाय बिदि ट्राइब्सफोरा आलादा रायजो मोनफुंनो हाबाय आरो बै समनिबो जोंनि भारतनि बयनिख्रुइबो गेदेरसिन हारिया ट्राइबा जों बर'आसोमोन नाथाय जों बर' 40 लाख बर'फोर दंमोन बे समावबो बे बर'फोरनि आलादा रायजो मोननायनि सिमां जानानैल' थालांबाय फेक्ट नाम्बार 2 स' लोगोफोर बेनि थाखायनो 1967 मायथाइयाव एबसु आरो पिटिसिआ दाजायो आरो बिसोरो हायेनाव थानाय ट्राइबेलफोरनि थाखाय उदयाचल मुंनि आलादा रायजो दाबिनायखौ बिसोरो जागायजेनो आरो बे समावनो बड'लेण्ड साहित्य सभाया माने आं दानि सिगाङावसो बुंदोंमोन ना बर' रावा जोंना आसामनि स्कुलफोराव सोफादेर जाबाय होननानै बे बर' रावखौ जोङो एसामिस हांखोजोंसो लिरनांगौमोन स' बेनि थाखाय बड'लेण्ड साहित्य सभाया दाबिदोंमोन जों बेखौ रमान हांखोजों लिरगोन होननानै एसामिस हांखोजों लिरा आरो बे सोमावसारनायखौ आसाम सरकारा नाख्रेबना दोननो नाजानायाव माने बिसोर नाख्रेबना दोननो नाजादोंमोन आरो बेनि थाखायनो बिसोरो बे सोमावसारगिरिफोरखौ गोबां जेलाव खानानै दोनहैदोंमोन आरो सानसे बिदिबो जाथाय जादोंमोन 1973 मायथाइयाव बिदि सोमावसारबाय थानाय समावनो सा 17 सुबुंखौ जायगायावनो गावथारनानै बुथारदोंमन आरो बिदिनो बे जाथाया जोंना भारत सरकारसिम सहैयो आरो बे समाव भारत सरकारनि प्राइम मिनिस्टारा इन्दिरा गान्धीमोन आरो बिथाङा फैनानै उनाव बर' हारिनि अफिसियेल हांखोखौ देबनागिरि खालामनानै गालाङो माने जा हिन्दी जा जों बर' रावखौ जाय हांखोआव लिरो बेखौ नाथाय जों जायनि थाखाय दाबिदोंमोन बेखौ जों गोसोबादि मोननो हामाराखिसै आरो बे जों जा बर' हांखो लिरबाय थायो स' बेफोर हांखोआबो जोंनि गेजेराव एथ' खस्थ'नि गेजेरजोंसो फैदों स' बेफोर जारिमिनखौ नोंथांमोना मिन्थिनानै लानांगौ आरो बेफोर जारिमिना जोंनि गेजेराव थालांबोनांगौ बेनिखायनो नोंथांमोना भिडिअफोरखौ शेयार खालामनानै हो जाहाथे बयबो मिन्थिनानै मोनो फेक्ट नाम्बार 1 आरो बेफोरबायदि नासय जाबोनाय बेफोरबायदि बुथार जाबोनाय जाहोनफोरानो बड'लेण्ड मिलिटेन्ट माने बर'नि गेजेराव बिदि मिलिटेन्ट आफादफोर जोनोम जानायनि मोनफा मोनफा जाहोन आरो बर'नि गिबिसिन मिलिटेन्ट हान्जा बा मिलिटेन्ट आफादा जाहैबाय बड' सिकिउरिटि फर्स BSF होननानै बेखौ मोनथिनाय जायोमोन 1982 मायथाइयाव बेखौ दानाय जादोंमोन स' लोगोफोर दिनैनि भिडिअ बेखिनिल'मोन आरो नोंथांमोननि सेराव आं दिनै जा भिडिअखौ लाबोदों एसे मिक्सिं माने राजानि खुंथाय समनि जारिमिन आरो उदांस्रिनि समनि बर'फोरनि जारिमिन बिदि माने मोननैखौबो आं सरजाबनानै नोंथांमोननि सेराव भिडिअ बानायनानै लाबोबाय थागोन आरो बयनिख्रुइबो मेइन खोथाया जाबाय नोंथांमोननि सापर्ट गैयाब्ला आंहाबो जेबो गैया नङा होमब्ला लोगोफोर नोंथांमोना सापर्ट खालामब्लासो आंबो थुलुंगानाय मोनगोन बिदि भिडिअस लाबोबाय थानो नोंथांमोननि सेराव स' प्लिज नोंथांमोना सापर्ट माने मा नोंथांमोना शेयार खालामनानै हो जाहाथे बयबो मिन्थिनानै बयबो नायो आरो जोंनि जारिमिना जाहाथे थालाङो जोंनि गेजेराव बयबो मिन्थिनानै मोनो आरो आं फिन खेबसे बुंबावनोसै नोंथांमोन बायदि जों बायदि लाइमोनानो जोंनि बर' हारिनि जारिमिनखौ मिथियाबा उननि फैनो गोनां जेनेरेसनखौ सोर खिन्थानो जोंनि जारिमिननि सोमोन्दै नङा होमब्ला लोगोफोर बेनिखायनो नोंथांमोना बयबो मिन्थिनानै ला स' फिन आं मोनसे गोदान भिडिअ लानानै नोंथांमोननि सेराव फैलायगोन टिल देन टाटा बाय बाय लोगोफोर जय बर' हारिनि